चिरां जिल्ला बर' खौरांगिरि गौथुमनि सेथि गायसन सान फालिदों। चिरां जिल्ला बर' खौरांगिरि गौथुमखौ गोदानै चिरां जिल्ला ABDJE मुं होनानै दाफिनना लानाय जायो। 2022 मायथाइनि दिनैनि दिनाव चिरां जिल्ला बर' गौथुमा जोनोम जादोंमोन। 2 नं सालबारिनि 234 सालबारि JB फरायसालियाव। बेनिनो दिनै सेथि जोनोम सान फालिदों रुनिखाथायाव लुफुंबाय थानाय गोदान जौगाखां मावख'आव। हाबाफारि बादियै फुंबिलियाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आफादनि आफादगिरि निजोम दैमारिया। बेनि उनाव मुंख्लंफोरनो बिबार बावो आलासि महरै नुजाफैनाय बिरदाव मुसाहारि 14 नं चिरांदुवार ब्लक UPPL। बेनि उनाव जोनोम साननि केक हाखांनायनि उनाव सावरायमेल हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाफैयो ABDJE नि गाहाय नेहाथारि लोगोसे बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारि बिथाङा। लोगोसे सावरायमेलाव बाहागो लाफैनानै बिथाङा चिरां जिल्ला बर' खौरांगिरि गौथुमनि मुंखौ सोलायना चिरां जिल्ला ABDJE मुं होनानै दाफिननायखौ गनायथि होफैयो। लोगोसे बिबार बावगिरि बिरदाव मुसाहारियाबो बर' हारियाव बर'नि खौरां बिजोंनि गोनांथिखौ गुवारै बुंथिनानै होनायजों लोगोसे चिरां जिल्ला ABDJE दाफुंनानै लानायखौ साबायखर बावो। आङो खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर आं जासिबाय। दिनैहाय चिरां जिल्ला अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि जे जोंहा सेथि गायसननाय सान, बे सेथि गायसननाय सानखौ जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाथा खोन्दो जौगाखां बिनि मावख'आव दिनैहाय बिथांमोनहा सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनो दिनै बिथांमोनहा लादों। आरो बे खुंफुंनाय हाबाफारियावनो आंखौ नैबे मुंख्लंफोरनो बिबार बावनाय जे हाबाफारि, बे हाबाफारियाव आंखौ लेंहरनाय बादियै आं दिनैहाय नुजाफैनानै आं खोब गोजोननाय मोनदों। आरो आङो दिनैहाय बे हाबाफारियाव नुजाफैनानै जोंनि चिरां जिल्ला अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि आङो आफादगिरि जा निजोम बसुमतारी बिथांनो साबायखर जासिगोन। गाहाय नेहाथारि जोंहा फाखन गयारि बिथांनोबो आङो साबायखर जासिगोन। आरो जोंनि जेसेबांनाखि जा खौरांगिरि नोंथांमोन दङ, आं नोंथांमोननोबो रोजा रोजा साबायखर जासिगोन। आङो बेखौनो आसा खालामदों जे जोङो सिगां समावहाय जोंनि बर' खौरांगिरि गैयैनि थाखाय जों गोबां माखासे जेंना जों बेखौ नुबोदोंमोन। जों गोबां जेंनाजों जों भुगिनांदोंमोन। जे गुबुन गुबुन माखासे जौगासारनाय हारिफ्रा गोबां दिनैहाय TV चेनेलनि बाथ्रा फैदों, जे इलेक्ट्रनिक मिडियानि बाथ्रा फैदों, प्रिन्ट मिडियानि बाथ्रा फैदों। बिथांमोनहा गावसिनि गोबां माखासे बायदि बायदि खामानिफोरखौ बे खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावनानै दिनैहाय सारा बुहुमाव मिथिजानाय मोनसे हारि जानो हादों। आरो जोंहा दिनैहाय बे लेभेलाव जोङो सफैनो हायाखैमोन। जोङो दिनैहाय बुंनांगोन थांनाय 2019 मायथाइयाव अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन दानायनि गेजेरजों जे जोंनि गेजेराव मोनसे जावरिखांनाय फैदों। आरो बे जावरिखांनाया दिनै थाबथाया लाबानो फैबाय थानाय समाव जोंनि थांखियाव सौहैयागौमानि निस्सय बिथांमोना निस्सय खामानि मावनांगोन। आरो खामानि मावनो हायोबा जोंबो बै जौगासारनाय हारिफ्रा जेरैबायदि बे TV चेनेलनि गेजेरजों, इलेक्ट्रनिक मिडियानि गेजेरजों, जे जोङो सेटेलाइट चेनेलनि गेजेरजों जेरैबायदि दावगासार जानो हादों, जोंबो निस्सय दिनै नङा गाबोन जों दावगासार जानो हागोन। आं बेखौ मिजिं खालामो। आं मिजिं खालामबावो जे जोंहा जायफोर बिथांमोना दिनै बे बिबानाव थानानै दिनै बेबायदि खौरां बुथुमनायनि खामानि मावगासिनो दङ, बिथांमोना गोख्रों नांथाब नाजानायनि गेजेरजों खामानि मावनो हायोबा निस्सय जोंनि समाजा सोलायनाय फारसे जोङो मोननो हागोन। आरो जोङो बे खौरां बिजोंनि गेजेरजोंनो जोङो राजखान्थि बिथिङाव बेसेबां जौगासार जानो हाखो, जे थुनलाइ बिथिङाव जों बेसेबां जौगासार जानो हाखो, जे जोंनि समाज बिथिङाव जों बेसेबां जौगासार जानो हाखो, जे जोङो राव बिथिङाव जों बेसेबां जौगासारनो हाखो, जे गुबुन गुबुन माखासे गेलेनाय बिथिङाव जों माबायदि जौगासार जानो हाखो, जे आबाद बिथिङाव जों माबायदि जौगासार जानो हादों, इन्टारटेनमेन्ट बिथिङाव जों माबायदि जौगासार जानो हादों, बेफोर गासै बाथ्राफोरखौ जुदि जोङो लासै लासै जुदि मोजाङैनो जों खौरां दैथायलांनो हाबाय थायोबा जोङो निस्सय जोंनि गेजेराव मोनसे गुस्लायनाया फैगोन, जोंनि गेजेराव मोनसे सोलायनाया फैगोन। जों बे बाथ्राखौ आसा खालामनो हायो। गोबां समाव गोबां खौरांगिरिफ्रा दुखु खस्थ' सहायनानै खामानि मावनायखौ जों नुबाय थादों। थेवब्लाबो समाजाव माखासे सम सम माखासे सुबुंफ्रा मुं सुनो नागिरो जे खौरांगिरिफ्रा माने सोरनिबा जानानै खामानि मावो होननानै। थारैनो नंगौ नामा नोंथांनि? बेखौथ' आं सैथो होननानै आङो बुंनाय नङा। जों मिथिगौ जे जोंहा माबाया
जिखिनि जोङो नैबे ससियेल मिडिया जोंहा ब्रैथि खुन्थिया होननानै जों मिथिगौ आरो बे ब्रैथि खुन्थिया जानानै दिनैहाय गोबां बिथिङावनो बिथांमोना खौरां फोसावनायनि बिबानखौ बिथांमोना लाबोदों। जोङो मिथिनो हादों, जों सोलोंनो हादों, नुनो हादों आरो बिनि गेजेरजों जोङो फोसावनो हाबोदों। दा बे बेलायावहाय गुबुन गुबुना माखासे एसे आलादा रोखोमै साननायखौबो जों नुवाखै नङा नुदों आरो बेफोरखौ जोङो निसय खालामनो नांलिया। जों मोनसे सोलायनाय फैनांसिगौ, जोंनि साननायखौ जोङो परिबर्तन खालामनो नाजानांसिगोन जे जोंहा जायफ्रा दिनै गोथां खौरां बिथांमोना होगासिनो दङ, बे गोथां खौरांनि गेजेरजोंनो जोंनो फैबाय थानाय समाव गोदान जोलैफोरनो मोनसे मोजां दिशा गोनां लामाजों जोङो लांनो हागोन, नैबे जिनिसखौसो आं मिजिं खालामो। खौरांगिरिफोरनि गुबै बिबाना मा जानांगौ दिनैनि दिनाव? आङो बेखौनो बुंनो लुबैगोन जे जोंहा जायफोर दिनै खौरांगिरिनि हिसाबै खामानि मावगासिनो दं, दा बे बिथांमोनहा जे गोथां खौरां फोसावनायनि थाखाय बिथांमोना निसय नाजानांगोन आरो बिथांमोना गाव गावनि जे खाखानाय नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिनो हायोब्ला, जे खौसेथिनि गेजेरजों खामानि मावनो हायोब्ला, गावनि गेजेराव जुदि इउनाइटलि जुदि सानलायनानै खामानि मावनो हायोबा, थांखि लानानै जुदि खामानि मावनो हायोबा, नोजोर आरो बिथांखि लानानै खामानि मावनो हायोबा निसय खौरांगिरिफ्रा जाफुंसार जानो हागोन आरो फैबाय थानाय समाव बिथांमोनहा दिनै सारा बुहुमावनो मिथिनो हानाय बा मिथिजानाय मोनसे खौरांगिरि जानानै बिथांमोना निसय गुबुन गुबुन बिथिङाव बान्था मोनहैनायनि निसय बिथांमोना नोजोरखौ लानो हायो। आं बेखिनिखौ खावलायो। गिबि गिबियावनो साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनखौ अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि जानानै गाहाम हामलायनायखौ जासिबाय। दिनै चिरां जिल्ला बर' खौरांगिरि हान्जा बिथांमोननि जे सेथि गायसन सान आरो बे सेथि गायसन सानखौ बिथांमोना खोब गाजा गोमजायै नैबे रुनिकाटानि सिङाव थानाय नैबे रुनिकाटा ब्लक बेवहाय बिथांमोना खोब मोजां हाबाफारिजों बिथांमोना मावफुंदों। फुंबिलि समाव बिथांमोना फ्लेग दैखांनाय हाबाफारि बेखौ बिथांमोना मावफुंदों। बेनि उनाव मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बे हाबाफारिखौबो बिथांमोना मावफुंलांबाय आरो हाबाफारि बायदियै बिथांमोना जे चिरां जिल्ला बर' खौरांगिरि हान्जा जे बे हान्जानि दिखां जाना थानाय जे मावसुमा बिबानगिरि बिथांमोनखौ बिथांमोना दाफामफिननाय बे हाबाफारिखौ बिथांमोना लादों आरो लोगोसेनो बे हाबाफारियाव आङो अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि जानानै बेवहाय बाहागो लाफैदों आरो बाहागो लानो मोननानै खोब गोजोननायखौ मोनदों आरो बिथांमोननि जे इउनिटि बे इउनिटिखौ नुनानै आं जोबोद गोजोनदों। लोगोसेनो बेखौ फोरमायगोन जे बिथांमोना साफ्रोमबो जे खौरांगिरि बे खौरांगिरिफोरा लोगो नांनानै बिथांमोना फैयै फैयै खौसेथिनि गेजेरजों बिथांमोना 1 बोसोर आबुं जाबाय। आं बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि गाहाम हामलायनायखौ जासिबाय आरो गोजोनथाव बाथ्रा बेजोंनो लोब्बा लाखिनानै बिथांमोना अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि जे आवथायाव थानानै बिथांमोना सिगांनि थामहिनबा नैबे चिरां जिल्ला खौरांगिरि हान्जा बेखौ मुं सोलायनानै नैबे अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि आवथायाव थामहिनबा अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसन चिरां जिल्ला होननानै बिथाङा बिमुं होबाय आरो बेखौ दिनैनिफ्राय बिथांमोना बे मुंखौ केबिनेट सावरायलायनायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ लादों। आंबो नैबे अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि जानानै बिथांमोननि हाबाफारियाव आंखौ हांख्रायनो लाबोनायनि थाखाय आङो बिथांमोनखौ साबायखर बावदों। आं मिजिंथिदों बिथांमोना फैबाय थानाय समाव बिदिनो इउनिटि खौसेयै थानानै बिथांमोना खामानि मावगोन आरो बिथांमोना गोजाम थाखानाय जे आफादगिरि हिसाबाव निजोम बर' बिथाङा दङ, गाहाय नेहाथारि महराव फाखन गयारि बिथाङा दङ आरो गोबां दैदेनगिरिफोरखौ लानानै बिथांमोना बेखौ दैदेननो थाखाय सिगांदों। दा बिथांमोननि इयुनखौ आं हास्थायदों। अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसनआ दिनै गिबि खेबनि थाखाय चिरां जिल्लायाव नैबे जिल्ला जेखौ बेखौ दानाय जाबाय। फैबाय थानाय समाव नैबे बाक्सा जिल्लाखौबो जोङो नैबे अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि जे जिल्ला बेखौ दाफुंनाय जागोन। लोगोसेनो उदालगुरि थागोन, बेनि उनाव क'क्राझारखौ जों दाफुंनाय जागोन। थिग बेबायदिनो बिटिआर हालामनि गंफ्रोमबो जिल्ला बे जिल्ला खोन्दोआव जोङो अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसनखौ दाफुंनो थाखाय जोङो थियारि आरो नैबे बिथिंनि गेजेरजोंनो
आं बेखौ फोरमायनो लुबैगोन अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशना जे मोनसे थांखि जिहेतु खौरांगिरिफोरनि गेजेराव बर' खौरांगिरिनि गेजेराव मोनसे जे इउनिटि बा खौसेथि बे खौसेथिखौ लाबोनो थाखाय जों बे हाबाफारिखौ थामहिनबा नैबे अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ जों लानाय जादों। गोबां जेंना फैयो खौरांगिरि महराव जिहेतु आथिखालाव खौरांगिरि होननानै बुङोब्ला माखासे मानि फिल्डआव खामानि मावनायजों लोगोसे निउस फोसावनायाव गोबां जेंनायाव मोगा मोगि जानो गोनां जायो। बै मोगा मोगिखौ जोङो खौसेयैनो ज' थालायनानै जोङो माबोरैहाय बेखौ जों सुस्रांनो हायो बेखौ नोजोर बोनानै जोङो अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ जों दाफुंनाय जादों। बिटिआर हालामनि अनगायैबो जोङो फैबाय थानाय समाव गुबुन गुबुन जिल्लाफोराव नैबे अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ जों दानो थाखाय जोङो सिगांदों। दा बेवहाय बर'नि साफ्रोमबो खौरांगिरि जि गिदिर फिसा चेनेलानो जाथों गासैबो खौरांगिरिफोरखौ फैबाय थानाय समाव खौसेथि बे खौसेथिखौ आङो नैबे समाव थानो थाखाय आं खावलायदों आरो लोगोसेनो फैबाय थानाय समाव ज' खामानि मावलांनो मोनगोन बेखौ मिजिंथिबाय। আজি আমাৰ কাৰণে শুভ দিন ক'ব লাগিব। আজিৰ দিনতে আমাৰ চিৰাং ডিষ্ট্ৰিক্ট বড়ো জাৰ্নালিষ্ট এছ'চিয়েশ্যনটো জন্ম হৈছিল। যোৱা বছৰত আমি জন্মটো কৰিছোঁ। প্লেচটো হ'ল আমাৰ টুক্ৰাঝাৰ নাম্বাৰ 2 চালবাৰী এল পি স্কুলত আমি বড়ো জাৰ্নালিষ্ট এছ'চিয়েশ্যনটো আমি গঠন কৰিছোঁ। তাৰপিছত এইটো 1 বছৰ আজি সম্পূৰ্ণ হ'ল। তাৰপিছত আমি আজি এই 1 বছৰতো আজি আমাৰ এছ'চিয়েশ্যনত আমাৰ যিখিনি ফ্লেগ এইটো আমি প্ৰথমত আমি এইটো প্ৰগ্ৰাম লৈছোঁ। তাৰপিছত আমি আমাৰ সাংবাদিক এবা জাৰ্নালিষ্ট হিচাপে আগত যিখিনি আমাৰ ডাঙৰীয়াসকলে কাম কৰি গৈছিল তেখেতসকলত নিশ্চয় ইয়াত মানে কাম কৰাৰ মাজতে কোনোবা মৃত্যু হ'ব লগা তাৰ মানে তাত মানে আমি তাত মানে ওচৰত আমি আগৰবাতি আৰু আমাৰ জেৱাৰী এদি লৈ কিনি আমি প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ। তাৰপিছত আমি উদ্দেশ্য হ'লেও আমি জন্ম যিখিনি দিছোঁ এছ'চিয়েশ্যনটো গঠন কৰাটো হ'ল উদ্দেশ্যটো হ'ল আমি একেলগে কেনেকুৱা কাম কৰিব পাৰোঁ সমাজত বিভিন্ন ক্ষেত্ৰত সামাজিক মাধ্যমত হওক স্পৰ্টছৰ হওক এগ্ৰিকালচাৰ হওক তাৰপিছত আমাৰ ৰাজকান্তি পলিটিকেল আৰু এডুকেশ্যন বিভিন্ন ব্যক্তিগত বিভিন্ন ছাবজেক্টতে আমি কেনেকৈ আমি সঁচা কথাটো কেনেকুৱা আমি এপ্ৰ'চ কৰিব পাৰে কেনেকৈ আমি ৰাইজত আঙুলি দেখাব পাৰে এইটোলৈ আমি চিন্তা লৈ একেলগে কেনেকুৱা কাম কৰে দেশখন কেনেকুৱা আগবাঢ়ি যাব লৈ পাৰে এইটো আমি চিন্তা লৈ এই এছ'চিয়েশ্যনটো আমি জন্ম দিছোঁ। আৰু তাৰপিছত আমি এটা চিন্তা কৰিছোঁ সাংবাদিক সমাজত এটা দায়িত্ব আছে। এটা সমাজখন আগুৱাই লৈ যোৱা আমাৰ বহুত কাম কৰিব লগা বহুত আছে দায়িত্ব আছে। এইকাৰণে আমি এইটো লৈছোঁ আমাৰ এছ'চিয়েশ্যনৰ পৰা আমি আগন্তুক সময়ত সমাজত যেনেকুৱা চৰকাৰৰ তলৰ পৰা কাম কৰে আমিও চৰকাৰৰ লগত একেলগে থাকি কিনি আমি কাম কৰিবলৈ এইটো হাতত লৈছোঁ যাতে সমাজখন এটা উন্নয়ন সেইকাৰণে ভাৰতবৰ্ষ এটা নতুন এটা ষ্টেজত আহিব পাৰে এইটো লৈ আমি সিদ্ধান্ত লৈছোঁ।